दिनै जोङो तामुलपुर जिल्ला एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै प्रेस मिटखौ खालामदों आरो बे प्रेस मिटखौ खालामनायाव जोंहा धिरेन ग्रुपनि दङ आरो जों आरडि ग्रुपनि दङ। गासै जोङो 40 जननि बारा दङ। दा माखासेफोरा दिनै बरबुरियावबो थांदों, बरबुरियावबो दङ। दा जोङो नैबे तामुलपुर जिल्ला हिसाबै जोङो बेयाव खालामबाय। दा जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नैबेखौ जोङो बुंनो लुबैदों बा खावलायनो लुबैदों जे गोलाव सम जोङो हाथियार लानानै सोमावसारबोबाय, 34 बोसोर सोमावसारबोबाय। दा बे 34 बोसोर सोमावसारबोनायनि उनावहाय जोङो फैयै फैयै बिटिआर एकर्डखौ मोनफैबाय। दा बे बिटिआर एकर्डआव जि लिरनाय दं जोंनि एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसननि खोथा आरो केस उइथड्रनि खोथा, हाइनेस नन हाइनेसनि खोथा, दा बिसोरो जोंनि जि दफायाव लिरबाय, गभमेन्टनिफ्रायनो जा आइबिनिफ्रायनो जा सावरायलायनायनि गेजेरजों जि लिरबाय, बे लिरनायफोरा दिनैनि दिनाव लिरनाय बादिल' जानानै दङ। माखासे खामानिफोरा दासिमबो जाफुङाखै। मोनथिगौ जोङो माखासे खामानिया टाइम लागोन, बे टाइम लानाय खामानिखौ जों दिनै बुङाखै। जों दिनै बुंदों मा एनडिएफबिनि केसआ जोबनांगौमोन आरो माखासे जायफोर नन हाइनेस केस बेफोरो केसआ दिनैसिम जोबनांगौमोन। नाथाय हाइनेस केसखौथ' दोनथ', नाथाय नन हाइनेस केसआबो दिनै जोबाखै। दिनै माने वारेन्ट फैयो, वारेन्ट फैयोब्ला माने न' गारनानै खारना उन्दुनो गोनां जायो। दिनैसिमबो न'आव माने मोजाङै उन्दुनो मोनाखै माखासे सेंग्राफोरा। आरो बेबायदि खेथ्रआवहाय बांसिन जोंनि नैबे बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबैनो बेबादि दङ। बांसिन जेल जानाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो दङ दिनैसिमबो। केस गोनाङाबो बांसिन जोंनि नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो दङ। मानो होनब्ला थाबोनाय समफोरावहाय जेसेबांखि माने एक्सनार दंमोन, जेसेबां खामानि मावग्रा दंमोन, बाक्सानिफ्राय बांसिन दंमोन। बिनिखायनो केसआबो बांसिन दङ बाक्सायाव। बिनिखायनो जों सम सम दुखु मोनो। खारन माने दिनैहाय दिनै आंसो न'आव थानो हादों, दिनै आंनि लोगोफोरा दिनै न'आव मोजाङै थानो हायाखै, खारनो गोनां जायो हरबा। दा बिनिखायनो जों खावलायनो लुबैयो जे जोंनि एनडिएफबिनि जोहोलावफोरनि केसफोरा थाबैनो उइथड्र जानांगौ। आरो उइथड्र जानाया सम लायोब्लाबो आं बिथां प्रमदखौ खावलायनो लुबैयो जे उइथड्र जानाया सम लायोब्लाबो अन्तत' वारेन्ट फैनायखौ बन्द' खालामनो नांगौ आरो हायोब्ला नोंथाङा बेखौ थाबैनो खालामनांगौ। केस जोबनाया सम लायोब्लाबो माने वारेन्ट फैनाया माने बन्द' जानांगौ।